दिनै बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों। दा बेनिखायनो आङो क्रिसमासनिबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय, गोदान बोसोरनिबो गाहाम हामलायनाय नोंथांमोननो बावहरबाय। दा दिनै गुबैयै जोङो 3 घन्टा धरना हाबाफारिखौ लानो गोनां जादों। गिबिसिन खोथाया जाहैबाय भारतआव पार्लियामेन्ट सोलिबाय थादों। पार्लियामेन्ट सेसना फैगौ 8 जानुवारियाव जोबगोन। दा बे पार्लियामेन्ट सेसन सोलिबाय थानाय समाव गोबां दोलोफ्रा, हान्जाफ्रा, आफादफ्रा सोमावसारनाय हाबाफारिफोरखौ लायो। दा बे हिसाबै पार्लियामेन्टखौ टार्गेट खालामनानै जोङो दिल्लीयाव सोमावसारनाय हाबाफारि लानांगौमोन। नाथाय एबार जोंनि सोमावसारनाया कन्टिनिउ जाबाय थादों हिसाबै जोङो दिल्लीयाव पार्लियामेन्टनि सिगाङावनो जोङो सानथामनि हाबाफारि लाना फैनायलाय जोङो पार्लियामेन्टखौ टार्गेट खालामनानै दिल्लीयाव हाबाफारि लायाखिसै। नाथाय पार्लियामेन्टआ दिल्लीयाव सोलिबाय थादों। बेराफारसेथिं गाबोनो भारतनि प्राइम मिनिस्टारा आसामाव फैगोन बगिबिल दालां बेखेवनो। आरोबाव मोनसे गोनां खोथाया जाहैबाय जे बर'फ्रा जायफोर जोंखौ होबथानो ओंखारग्रा बिथांमोना गोबां हाबाफारि लादों। दिल्लीयाव लादों, क'क्राझाराव लादों, गुबुन गुबुन जायगायाव लादों। दिनैबो क'क्राझाराव जोंनिबो धरना, बिथांमोननिबो धरना। दा नैफोरबायदि जे थासारि आरो बेराफारसेथिं नभेम्बराव जालांनाय जि जोंनि 3 खनायारि सावरायनाय, बेवहाय नखर मन्थ्रिया बुंदों डिसेम्बरनि गेजेराव टगा जागोन। नाथाय दासिम जोंजों अफिसियेल जेबो कमिउनिकेशन गैया। बिथांमोननि अफिसारफ्रा बुंबाय थादों जे टगा जागोन, सावरायनाया जागोन। जोबोद पजिटिभआव दङ नोंथांमोननिया। इन्डियायाव बयनिख्रुइ पजिटिभआव दंसिनोबा माबा मोनसे गभर्नमेन्टआ सानदोंबा सोरनिबा थाखाय बे नोंथांमोननि थाखायनो सानदों, बेबायदि होननानै बायदिसिना मेसेजखौ जोंनो होबाय थादों। नाथाय जोङो बिथांमोनखौ जेब्लायसिम जोंनि आखायाव ब्लेक एन्ड व्हाइट माबा मोनसे फैया, जों बिथांमोनखौ कुनुदिन फोथायनो हाया। दा फारसेथिं आरोबाव बेराफारसेथिं इलेक्शना फैगौ मार्चनि गेजेराव इलेक्शन डिक्लेयार जागोन। दा बे इलेक्शननि सिगां सिगां बिथांमोना हयथ' माखासे गोबां रोखोमनि जोंनो लब दिन्थिनाय एबा जोंखौ मिसलिड खालामनो नागिरनाय खोथाफोरखौ बुंनानै जोंखौ थगाय थसि खालामनो नाजानोबो हायो। दा बेफोरबायदि खोथाफोरखौ लानानै जिहेतु बर' आइ आफा रायजो राजाया थांनाय 50 बोसोर सोमावसारबोबाय आरो बे जेंनाखौ जोङो दायो सुस्रांजानायखौ लुबैदों। आरो बिनि थाखायनो जोङो नैबे बोसोरनैसोआव जोङो सिरि थाहाबनो होआखै। जेरैखि जाया अल इन्डिया लेभेलाव बे मुभमेन्टखौ जोङो गोजौ लेभेलाव दोनबाय थादों। दा बेनिखायनो जोङो नैबे समाव जोङो हाखु दाखुनो बे प्रग्रामखौ जों लादों। हाखु दाखु होननायथ' नंला, जोंनि रायजो राजाफ्रा जेब्लायबो एलार्ट, जेब्लायबो माने बेखौ लानानै सांग्रांसै, जोङो बेखौ मिथिखाबाय। दा बे हिसाबै जाय हारिया सांग्रां, जाय सुबुंफ्रा गोख्रों, बिथांमोनासो अराय गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोननो हायो। जायफोर लोरबां, जायफोर साग्रिद नङा, अराय सम अलसिया, बे हारिया जेब्लायबो मोननो हाया। दा नंखायनो आङो बावैसो जेला बिथांमोननि धरना जाबाय थादोंमोन बर'फोरनि, जोंबो दिल्लीयाव बे सिटिजेनशिप बिलखौ लानानै माखासे संगठना लानाय धरनायाव जोंबो दंहैयोमोन। जोंजों मोखांजों मोखां जिरायदों। बिथांमोना बिराद सासु मासु जादों। होख्रावलाय सोरबा नुबाय नामा बिराद गिदों बिसोरो। माने जोंनि मुभमेन्टनि खाथियाव बिसोरो थावरिनो हाया जादों। दा बेनिखायनो जे जों जे डिटारमाइन, जों जे अराय सम जों जे माने थिरांथा लाखानाय, जोंनियाव जे खुनु लोर सोर गैया, जायखिजाया थासारियावनो जोङो थांनो हायो, बे खोथाखौ जोङो सरकारनो जेरैखि जाया जों इस्टाब्लिश खालामलांबाय थानांगोन। दा ओंखायनो आङो बे प्लेकार्डफोरखौ जोङो मैया डिजाइन खालामनानै हरदोंमोन जे मदिखौ जोङो वेलकाम खालामदों आसामाव मदिखौ वेलकाम खालामदों। नाथाय जों बेखौ गोसोखांहोदों जे बेवहाय बर' जेंना दङ। गुबुन हारिफ्रा गोसोखांहोदों ना खाङा जों मिथिया। मोनद' हारियाबो एसटि बिदोंमोन, बिसोराबो गोसोखांहोनांगौमोन, बिसोरो गोसोखाङाखै। बिसोरो सोरबाया माबा माबि दङ, गोबां माबा माबि सोरनिबा डिमान्डफोर दङ, बिथांमोना गोसोखाङाखै जों मिथिया। जोंनि थाखाय सोमावसारग्राफोरनि थाखाय नेशनेल इम्परटेन्ट एनि इभेन्ट्स, एनि अकेजन, एनि प्रग्राम जोंहा बेवहाय खाबु लानांगोन। बेनिखायनो पार्लियामेन्टआव धरना होबोदों, गोदो एसेम्ब्लि जाबा धरना होबोदों। मानो? बेफोरो नेशनेलि इम्परटेन्ट अकेजन। सोरबा मा खालामो 14 नभेम्बराव माने
14 नभेम्बर नङा 22 जानुवारि 14 नभेम्बराथ' जोंनिसो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 22 जानुवारि 26 जानुवारियाव बन्द होयो सोरबा आन्दोलन खालामो 26 जानुवारियाव 15 आगस्टआव आन्दोलन खालामो मानो खालामो बेफोरो नेशनेलि इम्पर्टेन्ट आरो बेवहाय मोनसे एट्राक्शन मोनो नाथाय जोङो एन्टि नेशनेल खामानिफोरखौ जों मावनो हाया जोङो पजिटिभजोंनो जोंनि खामानिखौ मावनानै जों आदाय खालामनांगोन दिनै जोंनि खोथाफ्रा जोंनि मावनायफ्रा पजिटिभ जानाय लोगो लोगोनो गोबां मानसिफ्रा जोंजों लासै लासैनो साफिनो हमदों गुबुन हारिनि स्कलार्सफोर गुबुन हारिनि मानसिफोर जोंजों लासै साफिनो हमदों आसामावल' नङा बाहेरावबो गुबुन हारिफ्रा दिनै गोबां खौरां लायो बावैसो नोंथांमोना हयथ' गोबाङानो नुदों सोरबा नुवाखै जों जेला दिल्लीयाव सानथामनि हाबाफारि खुंदों हाबाफारि खुंनानै फैनायनि 20 दिनसिम इन्डियानि गुबुन खौरां बिलाइफ्राव जोंनि प्रग्रामा साफाय जाबाय थादों माराठीयाव मालायालाम गुबुन खौरां बिलाइफ्राव जोंनि बर'फोरनि जे आन्दोलन बियो साफाय जाबाय थादों दा बेखौ लानानै दिल्लीनि अफिसारफ्रा दिसपुरनि अफिसारफ्रा साननो गोनां जादों गेजेराव जों खोनादों सोरबा पुलिस अफिसारफ्रा गोसोमफोरनि सोरनिबा आन्दोलन सिलाय लाग्रा आन्दोलनकारिफोरखौनो रायना हरदोंनो जे नोंथांमोना बर'फोरनियाव सोलों होननानै दा जोङो गोबाङानो साननो हानाय राजा लामा जथेयाबा रेल लामा जथेयाबा एसे होंगो दोंगो जायाबा गरम जायाबा बोरै जोंखौ सरकारा नायसननो माखासे पजिटिभ एक्शनफ्राबो माखासे पजिटिभ माने मा जायो रेसपन्स मोनो ओंखायनो जोङो नेगेटिभ एक्शन मावनानै पजिटिभ रेसपन्सखौ जेब्लायबो हास्थायनाङा नेगेटिभ एक्शननि नेगेटिभ रेसपन्सआनो फैयो जों जुदि सोरखौबा सोबायोबा बे मानसिया जोंखौ अनफिननाय नङा बियो थानायावसो थांगोन केस होनो ओंखायनो दिनै बिथांमोनखौ जोंनि नैबे जे हाबाफारि 3 घन्टा जों बरना होदों बेनो जोंनि सुथुरफोरखौ नार्भास खालामगोन बेनो जोंनि सुथुरफोरखौ प्रभक खालामगोन बेनो जोंनि सुथुरफोरखौ रागा जोंहोगोन बेनो जोंनि सुथुरफोरखौ अस्थिर खालामगोन बिसोर दिल्लीयाव बरना होना फैबाय गाबोन समफोर जेबो मावनो हाला बिसोरो आरो मावफिननांगौबा बिराद सम लागोन बिसोर नाथाय जोङो गाबोनबो हायो समफोरबो हायो सानफ्रोमबो हायो बर'फ्रा मानो जोंनो बड'लेण्डखौ नांगौ नङा जोंनो नांथारगौ जोंनि गोसो गोरबोनि बियो थै बिखा बिख्लोनिफ्राय फैनाय मोनसे आवाज बिसोरनिया जाबाय बिगुरजोंसो दा बेनिखायनो आं बुंनो नागिरदों बिसोरखौ আজি ক'ব লাগিব আমি দুখ পাইছো অবড় যেটো আন্দোলনটো লৈ পেলাই যে আমি তো কোনো জনগোষ্ঠীৰ বিৰোধী কোৱা নাই না ৰাজবংশীৰ বিৰোধী কৈছো না আদিবাসীৰ বিৰোধী কৈছো না বঙালী সম্প্ৰদায়ৰ বিৰোধী কৈছো না গোৰ্খাৰ সম্প্ৰদায় কিবা কৰিছো এই কেইবছৰমানৰ কেইবা দশক গ'ল সৰু খুৰা কনফ্লিক্ট হৈছে সংঘৰ্ষ হৈছে ইয়াত অস্ত্ৰধাৰীৰ লগত হৈছে অস্ত্ৰধাৰীবিলাকৰ লগত হৈছে ইয়াৰ কাৰণে এটা জাতি জগৰীয়া হ'ব পাৰে নেকি কোনবা দুজনমান অস্ত্ৰধাৰীবিলাকে মানে এই কামবিলাক কৰিছে ইয়াৰ কাৰণে সংঘৰ্ষ হৈছে মৰামৰি হৈছে আমাৰো মৰিছে তেখেতসকলৰো মৰিছে কিন্তু ইয়াত যিটো ক'বলৈ ওলাইছে অবড়ো সংগঠনবিলাকে যে বডলেণ্ডৰ পৰা আমাক আউট কৰক আপোনালোকে কিয় ভাবা নাই আমি যে অসমত আছো তেনেহ'লে আমাকো অসমৰ পৰা আউট কৰক আপোনালোকে আমাক 50-50 ক'লে বেয়া পায় ডিভাইড আসাম বুলি ক'লে বেয়া পায় কিন্তু আপোনালোকে একেই কাম কৰি আছে আমাৰ লগত থাকিব নোৱাৰে আমাৰ লগত থাকিব লাগিছিলে আৰু অতি মানে দুৰ্ভাগ্যজনক কথা আজি আমাৰ বড়ো সাহিত্য সভা বড়ো ভাষা সংস্কৃতিৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰিব লগা হয় নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা শিক্ষা অধিকাৰৰ কাৰণে ভাষা সংস্কৃতিৰ কাৰণে মাটিৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰিব লগা হয় আজি অসমত অসমীয়া জনগোষ্ঠীক ৰিপ্ৰেজেন্ট কৰা ডাঙৰ সংগঠন আছে বহুত মানে ইম্পৰ্টেন্ট অৰ্গেনাইজেশ্যনবিলাক আছে আৰু সেই অৰ্গেনাইজেশ্যনবিলাক অহৰহ 24 ঘণ্টা ছাত্ৰ সংগঠন সাহিত্যিক সংগঠন বুদ্ধিজীৱী সংগঠন এই ডাঙৰ সংগঠনবিলাকে এটা গম্ভীৰ্যপূৰ্ণ সংগঠনবিলাকে অসমীয়া জাতিক আগুৱাই লৈ যোৱাৰ কাম অহৰহ চেষ্টা কৰি আছে আৰু সেই জনগোষ্ঠীৰ প্ৰায় 2জনমান মানুহ বিটিচিত সোমাই পেলাই বড়ো ধ্বংসত লাগি গৈছে আমি বুজিব পৰা নাই আপোনালোকৰ দায়িত্ব লোৱা মানুহ আছে কিন্তু আমাক ইয়াত ব্যস্ত কৰি ৰাখিছে 2জন মানে যে আমি বড়ো অনাবড়োৰ লগত আমি লাগি থাকিব লাগে কিয় লাগি থাকিব লাগে আমিতো বড়ো অনাবড়ো ইয়াত কাজিয়া কৰিব বিচৰা নাই অতি দুৰ্ভাগ্যজনক কথা আপোনালোকে নিজক ঠিকই ৰাখিছে নিজৰ কাৰণে সব কাম কৰি আছে কিন্তু ইয়াত 2জন মানে আহি পেলাই আমাক ডিস্টার্ব কৰি আছে বড়োক ডিস্টার্ব কৰি আছে বড়ো অধিকাৰ পাব নালাগে বড়ো মানে সুৰক্ষা হ'ব নালাগে বড়ো ভাষা সংস্কৃতি পাব নালাগে মানে জীয়াই থাকিব নালাগে এই কথাবিলাক আজি আমাৰ কিবা বুজি নোপোৱা এটা সমীকৰণ আহিছে তো সেই কাৰণে আমি যদি বুজি পাব লাগে আপোনালোকে সৰল ভাষাত বুজি পাব লাগিব
ইফালে নিজৰ জাতি গঠন কৰিব বিচাৰিছে কাৰণ আমি সবে সহায় কৰি আছো ইফালে আমাৰ জাতিক মানে আপোনালোকে ধ্বংস হোৱাটোহে বিচাৰে